रेडि दे। गोजौआवलाय थानांगौ होमबासो मोजां नुयो। बैयाव बै गोजानद्राय जाबायना। आयु आयु इउटुबार। दे। दे सनानि बार्थडे। मिस सना बोसोरनि मामे। 7 बोसोर बारदे ना, 7 बोसोर जाबाय। नै बेनो बारदे गाला हा, देलायनाया एसे खम जादों, साथि जाखै नांबाय। जाबो जागोन गेवसाखै। माथो बिदि गेवसालायो? बै दासो एसे माबा जादों। रेडि दे सना, दे दे। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sona, happy birthday to you, happy birthday, 7 years old complete. बे गाबखायोमोन। दौदो दे। बे सल' खनखायोमोन गोमबाय। ए खोमोरग्रा। बाबानोबो दौदो। दौजोब दौजोब, बिफानो जाहोजोब जाहोजोब। आगैबो दौहरदो, आगैबो दौहरदो। खावलायाव फुंदै। मादै दौदो। फिसाजों दौदो दे सनानो। गावसो जाग्रो, गावसो जाग्रोनांगौमोन सना, बिमानो दौनो हा। जाबाय ने? जाबाय दे। एसे एसे। बे मिथिबाय। आयु जाला। मावजिया नै मावजि।